आइ लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो निसादो लाना फैबाय भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदों अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसिनि थाबैनो नुयो लोगोफोर दानिया आवगायलांसै आसाम पुलिसनि चिफ भास्कर ज्योति महन्तनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों बिथांखौ मैया कर'ना सेन्टाराव लांनाय जाबाय क'क्राझारनि तुलसीबिल ओनसोलाव मैयाहाय हाथियारजों लोगोसे गावग्रा गलि मोननाय जादों खौराङाव फोसावनाय बादिब्ला क'क्राझार पुलिसफोरा अपारेसन खालामनानै गावग्रा हाथियारजों लोगोसे गावग्रा गलिखौ बुरखावनो हादों होनना फोसावनाय जादों आसामाव आरो मोनसे गोदान जिल्ला दानाय जाबाय बजालि महकुमाखौ जिल्ला खालामनानै थिरांथा लाबाय आसाम सरकारा सिगां आसामाव 33 डिस्ट्रिक्टमोन ओमफ्राय दा बजालि महकुमाखौ मोनसे गोदान डिस्ट्रिक्ट खालामनानै लाबाय दा 34 डिस्ट्रिक्ट जाबाय आसामाव गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल दैदेननाय मन्त्रि सभानि मोनसे केबिनेट जथुम्माया मैया जानानै थाङो गोदान सोलोंथायारि आयेन माइग्रेन्ट लेबारफोर आरो आबादारिफोरनि सायाव सावरायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों आरो माहारि कर'ना भाइरासनि थासारिखौ लानानै माखासे सावरायनाय जायो मैया जरहाटआव गिख्रांथाव अर खामदों सायगिदिङै सेक्टरनि गंसे फालांगियारि फसंथानाव बे गिख्रांथाव अर खामनाया जादों बे अर खामनाय जाथायाव सानै मानसिया गोथाङै अर खामजानानै थैनो गोनां जादों आरो गोबां सुबुंफोरा गोब्राबै जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों भोजपुरीनि एक्ट्रेस अनुपमा पाठकआ गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय होनना फोसावनाय जादों नाथाय पुलिसफोरा मार्डार केस होननानै सन्देह खालामदों नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ अनुपमा पाठकआ भोजपुरीनि फिल्मनि इन्डास्ट्रिनि गोबां मुंदांखा एक्ट्रेसमोन नाथाय बियो गावनि जिउखौ गावनो फोजोबस्रांनानै लाबाय होनना बुंदों लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसिनि थाबैनो मोनो गोजोन्थों